2 September 2024 नरक दतन थैमानो पत्र पत्रिकाओ प्लेसिं खाबो जे थांनाय 21-22 तारिखआव भेलाय वाटै जयावै फैमाबाय और आंनि तरिलाम कन्स्टिट्युन्सिनि खराइमुरा विलेज आमतली विलेजनि वार्ड नम्बर 5 खराइमुरा पारानि खरकसा चराय सारा 4 बছর 3 বছর बाकी दं 5 বছর थानानै आजराव दै बेलाय लमाबाय बुइ बुमा बुथाखौ थुबार बहाबो दैयाव खोलगै आपलु थिया अमनो खोनाबोय दिनै बुबाग्राना आं सागा नायदै बुबाग्रा बेले पेथेटिक बेपार दिनै आनारनि चराय तरिलामनि चराय खरकसा थिया बनो बाहायके सबाय मानताम फैमानाबो आं बनो साइखनारका बुबाग्रा बेले खायरक जाखा बुबाग्रा तो खायरक नाय बुबानाय नरक दतन थैमानो बुबाग्रानका खायरक नाय सुबानाय बखनाय दंमैया तामु वानसा तामु तकसा तामु गुबुन बसंनि बरक आबनाया नरक साइमानखाना थांनायाव गुबुन बसंनि बरक वानदि बसंनि बरक नबो थाङै बरां खबाय मानि आबो नरक साइमानो सिनि बसंनि तो सुबाय दङ गमायखौ सुबाय दङ बो जाहाथे अमाहाय बिपदप्राय दंनाय बियालुप्राय दंनाय दुखुमानि दंनाय खसमानि दंनाय अमाहायके प्राकृतिक दुर्योग नेचुरल क्लाइमेट इस दारा एफेक्ट नाय रक दारा थैनाय रक अबाहाय रंनो थाङै बो सुबाय दङ बिनि जा पकेटनि आबो कोनो सरकारनि बुया आबो राज्य सरकारनि बुया एडिसि सरकारनि बुया कोनो मबे बिनि ओन पकेटनि फटे खायरक जागै बिनि खायरक मा फंनानि आबोनो टुगेनो प्लास नि रुफायान बागै बर्तिनि और दिनि खराइमुरा विलेजनि और 5 नं वार्ड आमतली विलेजनि थांनाय चराय खरकसा इटिक देबरमा प्राय 4 বছর 9 मासनि चराय बो थैखांमानि खबर खोनाबै बर फाइनाय फैया और इटिकनि बुफां थांगा देबरमा बो खायरक जागै आबो आइन सिमि दिनि बेलबारि शान्तिनगर ओंखाय अर्जुन ठाकुर पारा जांगालिया होननानै तो साइमनाबो आजागाव थाङै फैलायगासिनो आंजों खायसे आं सिगाङावनो आं शनिबारावनो बनो आं जत्थ' डिटेल सायख'नारका बुजागो थैया ताम बाहायके उनखा बाहायके फ्लाटनि थैया आबर गोबां सायख'नानै परे बानो कफिका आं मानदेव 2 तारिख सेप्टेम्बर आं बिजिट फाइनाय नर साइटंनि गार्डेन साइटंनि आं बोसोर नायरिया आंबो साया आं फाय आं बोसोर सुबाय मान सुबा फाइनाय नि बथामानि कगनो बनारका नि सुबा फाइया एलाकानि बररक अरनि दारा तंनाय रक बुबाग्रा बुफोर फाइनास नासिङै दङ और बरक 11 टान सिम नासिंलाय मिनि 11 सिम नासिंलाय तामुफ्राय 2.5-3 ताम नाय दंखा आजर नासिङैफोर दंखा बरक मालाय मानखा बुबाग्रा दिसबा फाइनाम सुबा मानखा मालाय कक फाइ मानखा दालाय खाथुंलाय जाक बालाय तंलाय जाक खाथुंलाय जाक